आङो जोंनि फेरेंगा सानखौ आं हामलायथि जासिहरनाय जायो। बे गैयै न'खरफोरनि थाखाय दिनै बे पिकनिक जानायनि नामावहाय फैसा हरदों आरो बेजों लोगोसे कम्बलबो हरदों गैयैफोरनो रानना होनो थाखाय। बेनिखायनो आं सार फेरेंगा आरो जोंनि चिफ प्रमद बर'निसिम आंनि गोसोनि हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। उननि समावहाय बेफोरबायदिनो माबायदिफोर होबावनो हागोन होननानै सानो आरो माबायदिफोर अनसुंथाइफोर होनो हागोन होनना सानो? आसा थाबाय उननि समावबो बेबायदिनो गैयैफोरनि थाखाय नांगौखिनि कम्बल आरो बेबायदिनो गैयैफोरनो न' बायदिसिनाफोरखौहाय उनावहाय लासै लासैनो हरगोन होननानै आं सारमोननिसिम आसा थाबाय। नोंसोरनि बेंटल नि मा जानानै बेंटल प्राइमारिनि जानानै नोंथांमोनाहाय एसेब्लाबो अनसुंथाइ हिसाबैहाय कम्बल रानना होनायखौ जों नुनो मोन्दों। दा गोसोआव माबायदि मोन्दों आरो सोरखौ मा बाख्नायहरनो सानो? मोजां मोन्दों। मोजां मोन्दों। নহ'লে মানে আমার বেংটল সেরকম মারিটপুরা নার্সিয়ার মানে কম্বল দিছে ঠান্ডার কারণে। তা আপনি কি মনত কি লাগিছে? ভাল লাগিছে। এইটো কম্বল দিয়াৰ কাৰণে কাকবা কিবা ধন্যবাদ ক'ব নেকি আপুনি? ধন্যবাদ কম আমার ডাঙরিয়াকে কম্বল দেওয়ার কারণে। এই গরিব কারণে দিয়া আছে কিবা দিছে কম্বল এটা করে এই কারণে ধন্যবাদ জানাই। বেশি ভালো আছে। আজি আপোনালোকৰ বেংটল প্ৰাইমাৰীৰ পৰা এটা মানে সৰু হ'লেও মানে কম্বলটো দিয়া হৈছে, তাৰ কাৰণে কাকবা আপুনি ধন্যবাদ জনাব নেকি? ফেৰেংগা ছাৰে দিছে, ফেৰেংগা ছাৰে কম্বলটো দিছে ঠাণ্ডাৰ কাৰণে গৰীব মানুহ। আমাক বহুত ধন্যবাদ লাগিছে, খুব ভাল লাগিছে মনত। এইটাই আর কি, গরিব মানুষ দিছে, ইমান দিন তো পাওয়া নাই, এখন পাইছে ঠাণ্ডা দিনত, খুব ভাল লাগিছে। আগৰ সময়ত এনেকুৱা পাইছিল না পোৱা নাই? পোৱা নাই আমাক আগত, পোৱা নাই, এখন পাইছে, খুব ভাল লাগিছে। मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै मिडियानि साफ्रोमबो मानसि मिडियाफोरखौ जोङो गोसो गोरबोनि आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो लोगोसे फैगौ दमासि बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिनानै लोगोसे बे हाबाफारिखौ जोंना मानव गेदेर EM सार रन्जित बसुमतारिया जोंनो पिकनिक जानायनि थाखाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव 50 रोजा राङै हरदों। दा बे 50 रोजा रां हरनायखौ जोङो बेंटल सेरफां प्राइमारिनि गासिबो BCDC मेम्बारखौ लानानै गावबुराफोरखौ लानानै गामिनि साफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै वुमेन्स विंनि दैदेनगिरिखौ लानानै आरो लोगोसे जोङो आदिबासि फरायसा आफादखौबो जों लेंहरनानै मोनसे पिकनिक जानाय गोदान बोसोरजों जोङो मोनसे रंजानाय आरो प्राइमारियाव गोबां इलेक्सन जानानै थांनायावबाबो जों बेबायदि रुजु रुमु मोनसे जानायखौ खालामनो हायाखैमोन आरो बेबायदि जानायखौ खालामनो होननानै फेरेंगा सारा जोंखौ अनसुंथाइ हरनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे 40टा कम्बल हरदों फेरेंगा सारा। दा बे 40टा कम्बलखौ जोङो एसे सिगाङाव जोङो 6 जनसो मानसिनो जोङो राननानै हरबाय आरो बे माखासे थानायखौ जोङो उननि बेलायाव राननानै हरनाय जासिगोन होननानै जों आसा खालामबाय। कम्बलखौ राननानै होनाय न'खराथ' जायखौ बुंनो थाङोबा गोजां बोथोराव माने ओरैबादि खस्थ', जाय बिथांमोना माने गोजां बोथोराव माने जिगाबखौ लानानैबाबो नोङो उन्दुनाय मानसि, बस्थाखौ जोमलायनो नागिरनाय मानसि, बिथांमोननो जोङो बिराद गोसो गोरबोनिफ्राय माने बिथांमोननो हरोब्ला फेरेंगा साराबो गावनि हरनायनि मोनसे बिनिमयखौ मोनसे गोजोननाय मोनगोन आरो बै जाय लांग्रा बिथांमोनहाबो बिनि सायाव गोजोननाय मोनगोन। बेखौ लानानै जोङो बिथांमोननो बासि सायख' खालामनानै जोङो मुस्लिमफोरनिफ्राय जोङो दिनै 2 हरग्रोबाय, आदिबासिनिफ्राय जोङो 2 हरबाय, बर' मानसिनो जोङो दिनै 2 हरबाय, गासै 6 जन सोद्रोमानो जों हरनाय जाहैबाय आरो बेखौ जोङो साननैनि उनावनो हरनायखौ माबागोन। बिसिनि लिस्टआ दंखाजोबसै, बे लिस्टखौ जोङो साननैनि उनाव लेंहरनानै कन्टेक्ट नाम्बारबो दंखासै, भटार आइडिखौबो जों लाखिना दोनखाबाय आरो बिथांमोननो जोङो नैबेखौ साननैनि गेजेरावनो लेंहरनानै हरनाय जासिगोन आरो ओरैनो सरकार दानानै खामानि मावनायाव प्राइमारि लेभेलसिम मावनायावथ' बांद्राय हायाखै आरो गोजौआवबो माने माखासे थाखा फैसानि एसे उसुबिदा खोमा, खिन्थु प्राइमारि लेभेलसिम जोंनिफ्राय मावनो हानायनि बांद्राय गोहोआ फैथ'वाखै आरो मावनो साफ्रोमबो रायजो राजानो जोङो जेसेबांनाखि होनो हानांगौमोन
बेखिनि होनो हानाय मावनायाव उननि बे परिबेसाव जोङो मोजाङै मावनो हालांगोन बेखौ आसा खालामो लेभेलसिम जोंनिफ्राय मावनो हानायनि बांद्राय गोहोआ फैथ'वाखै आरो मावनो साफ्रोमबो रायजो राजानो जोङो जेसेबांनाखि होनो हानांगौमोन बेखिनि होनो हानाय मावनायाव उननि बे परिबेसाव जोङो मोजाङै मावनो हालांगोन बेखौ आसा खालामो आरो सरकारा दानि सरकारा जुदि माखासे परिबेसनि गेजेरजों गोजौ लेभेलावनो थाखा फैसा गैया होननायखौ जों मिथिखादों आरो लोगोसे बे थाखा फैसा फैयोबा जों गोसोबायदि मावलांनो हागोन बेखौ जों मिजिंथियो आरो बेनि थाखाय जोङो मानव गेदेर बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम आरो लोगोसे बिटिसि दैदेनगिरिनि साफ्रोमबो इएमफोरनिसिम एमसिएलएफोरनिसिम आरो लोगोसे गोदान बोसोराव मोनफ्रोमबो जोंनि चिरां दुवार ब्लकनि साफ्रोमबो दैदेनगिरि 10टा प्राइमारिनि गासिबो प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेंटल सेरफां प्राइमारियाव थानाय वुमेन्स विंसनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे टिएलसिसिनि मेम्बार बिसिडिसि चेयारमेन आरो लोगोसे गावबुरा बिथांमोना जोंनि बेयाव फैदों आरो फैनानै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जों बेंटल सेरफां प्राइमारिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डेन्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280। The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com. Gevlang Organic Integrated Farming and Research Center Private Limited. बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।